Hello Samfi, welcome back to my channel. नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ बरायहरनाय थाबाय। दिनै आङो 5 years नि उनाव मादैमोनाव आलासि जानो फैदों। स' लोगोफोर नायलांबाय थादो। नै दायो मा होनो बेदर संनाय खावनायनि रेडि खालामगासिनो। उदालगुरिनि आब'बो दंफैयो। नै बानलुनो मानो मस्ला मस्लि दा रेडि खालामना लाजोबसिगोन। स' लोगोफोर नायलांबाय थादो। जोंना गासिबो रेडि जाजोब्बाय बेदरफोरखौ सुना लाबाय नैबे जाहैबाय ना ओमफ्राय नैबे जाहैबाय अमा बेदर गोरान बैसागुनि नैबे बोरमा बेदर नै गासिबो रेडि जाजोब्बाय ओमफ्राय दायो बेनो लोगोफोर नायदो बरियाखाना नै मादैया मस्ला उनगासिनो नै जोंना मादैया बेनो सिख्लायाव गोगोम साइसथार मोनो जोंना मादैया दाबो महरा आजां गाजांखादा जोंथ' लाजाया हांफां नायदो नै बेयाव मस्ला उनसिगोन लोगोफोर दा देखायलांसै नायलांबाय थादो बिदिब्ला नायावबाय नै ना बे साराया बिराद थांसुम नालाय ओंखायनो खोमाखौ बिसिबाय खामोमोन माने बिरादनो खामोमोननो नायावबा ओंखायनो मादैया रागा जोंना देखायगासिनो देखायबाय नै देखायग्राया साराय खोमा देखायग्रा मादैया बिनो संखांनानै दायो मैथा सिख्लाजों नाजों संबाय अमा बेदर गोरान दायो जेबो होथ'वाखै दे दाहायसो होगोन माने मेजेम ओंखारो होगोन नङाबा खामथाबो नालाय मस्ला मस्ला होबाय दहाय होआखैमोन दा कालार होबाय गैया जाबाय गोरान टेस्टि थाम ल'फोरा मोनसे जोंना दा बरिया जाबाय गोरानैनो मेसिन बिलाइ नोरसिं बिलाइ एसे होबाय मोदोमनायनि टेस्टि नुबाय मोदोमबायबो गोथावनो अमा बेदराबो नै खांना दोनबाय बिदि लगायनानै लाबाय जोंना संसिगोन दायो मादै संगोन मादैया बिराद गोथाव संनो रोङो गोथाव बिनि उनाव नैबे मुला गोरलै बेखौ दाहाय एवसिगोन बेखौ लास्टाव मिक्स खालामसिगोन बोरमा बेदरा संगोनबाय कुकाराव संदों कुकाराव माने थाब रुयो नालाय मादैया संगासिनो मस्ला मस्लि होजोबथ'वाखै माने संग्रोदों बरिया मेजेमखौ संग्राया मादैयानो संगासिनो बिराद टेस्टि संनो गोरों मादैया बोरमा बेदरा नै कालार ओंखारहांबाय कालार ओंखारहांबाय बरियानो गोथाव नुहांबाय लोगोफोर मोजां दा नायलांबाय थादो मुलाखौबो एवबाय जोंना मुला बिलाइखौबो मोनजाथारसिगोन बे मोनबानो नै बोरमा बेदरा मोनबाय नै एसे ग्रेभि दोननाय साखिनायखांबाय आं जा टेस्टि जाखादों दा जानायखौ नायदो लोगोफोर जोंहा जानोसै लोगोफोर रेडि जाजोब्बाय नायदो बेसे गोथाव गोथाव नै थाइबेंआ नै जानोसै रानगासिनो मादैया बेदरफोरखौ नै बोरमा बेदरा जानोसै जोंहा रेडि जाबाय जानायखौ नायदो दे लोगोफोर दा जाजोब्बाय जानो जिरायबाय नै जासिगोन दायो नै ओंख्रिफ्रानो खैथानि बेलाय जालाय गोथाव जानो जायाखै जाबाय नै जोंना नैबे नानिया नैबे बिराद ओंखाम जायो जोंना दायो नायदो मानसिफोर नोगोद ओंखाम जाखायो जोंना नानिया
So लोगोफोर आंनि भिडिअआ एसेनोसै आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय thank you so much bye bye